खुलुमबाय आं दिबिकन बर' नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। दिनैनि भिडिअआ जाहैबाय स्वरनि सायाव। स्वरखौ जोङो मा होनना बुङो मोजाङै नायना लाबानो जाबाय। जाय सोदोबखौ खोनानानै मोजां मोनो मोनसे स्वरा जाबाय मोनसे सोदोब जाय सोदोबखौ खोनानानै मोजां मोनो आरो जायखौ देंखो बोनायाव बाहायनाय जायो बेखौनो स्वर बुंनाय जायो। बे जोंनि बर' डेफिनेसन जागोन, बेखौ मोजाङै नायना लाबानो जाबाय। माने जाय मोनसे सोदोब जायखौ जोङो खोनानानै मोजां मोनो आरो बेखौ देंखो बोनायाव बेखौ बाहायनाय जायो। अके, दा जोंहा स्वरा मा जोंनिया सा रे ग म प ध नि। बे जोंहा मा गासै 7ता स्वर दङ, नङा होमबा? बे 7ता जोंनो स्वरा। दायो आं नोंथांमोननो स्वरनि बाहागोफोरखौ खोन्थानि। स्वरनि बाहागोआ जाहैबाय मोननै स्टेपाव दोङो। फार्स्ट स्टेपखौ आं खोन्थाग्रोनोसै। स्वरखौ जोङो गासै मोननै बाहागोआव राननाय जादों। फार्स्ट स्टेपाव मोनसे जाबाय मा 1 नाम्बाराव जोंहा शुद्ध स्वर, ओमफ्राय 2 नाम्बाराव विकृत स्वर। बेनिफ्राय विकृत स्वरखौ जोङो आरोबाव मोननै बाहागोआव राननाय जादों। बे 1 नाम्बाराव मा कोमल स्वर आरो 2 नाम्बाराव तीव्र स्वर। बेखौ नोंथांमोना मिथिखायो जानो हागौ। दायो शुद्ध स्वर मा, विकृत स्वर मा, कोमल स्वर मा, तीव्र स्वर मा, जों बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानोसै। बे शुद्ध स्वरा जाबाय जोंहा जिथु सा रे गा मा पा धा नि, बेखौनो जोङो शुद्ध स्वर होनना बुंनाय जायो। बिनिफ्राय विकृत स्वरा मा जोंना? विकृत स्वरा जाहैबाय रे ग म ध नि। बे रे ग म ध निया जाबाय विकृत स्वर। विकृत स्वर माने नोंथांमोना मिथिना ला, सिङाव देश थागोन, बिनिफ्राय आरो गोजौआव ओरैनो बिदि देश थागोन। अके, बिनिफ्राय कोमल स्वरा मा? कोमल स्वरा जाबाय नै बे विकृत स्वरखौ मोननै बाहागोआव, नङा होमबा? बे नाम्बार 1 आरो नैबे नाम्बार 2। विकृत स्वर नाम्बार 1 कोमल स्वर माने मा? जाय सिङाव माने जाय स्वरा सिङाव देश थागोन ओरै, बेखौनो जों मा कोमल स्वर होनना बुंनाय जायो आरो। बिनिफ्राय जाय स्वराव माने सिद्धानो ओरै थागोन बेखौनो जोङो तीव्र स्वर होनना बुंनाय जायो। दायो नोंथांमोना गोसोआव लाखि, तीव्र स्वरा गासै मोनसेल' आरो बेखौ माने बेयो जाबाय मा माया जाबाय माने तीव्र स्वर। बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय। कोमल स्वरा मा? गासै मोनब्रै। ओमफ्राय विकृत स्वरा गासै मोनबा। बेफोरखौ गोसोआव लाखि। शुद्ध स्वरा गासै मा 7ता। बे जाबाय नोंनि फार्स्ट स्टेपनि बाहागो बेफोरनि। ओमफ्राय आरो नेक्स्ट दानिया सेकेन्ड स्टेपाव मा जागोन? जोंहा स्वरखौ मोननै बाहागोआव मोनसे 1 नाम्बाराव मा चल स्वर आरो मोनसे नाम्बाराव अचल स्वर। दा आं दि दहाय बुंबाय बे विकृत, नङा होमबा? बे विकृत स्वरा, बे विकृत स्वरखौनो विकृत स्वर माने चल स्वर, माने जाय स्वरा गावनि जायगानिफ्राय साप'ज बेयो नैबे बिनि जायगा आरो गावनि जायगानिफ्राय गोजौथिं दोरोदनो हायो बा गाहायथिं दोरोदनो हायो, बेखौनो जों विकृत स्वर एबा चल स्वर बुंनाय जायो। बेनिफ्राय अचल स्वरा जाहैबाय जाय स्वरा गावनि जायगानिफ्राय लोरिनो हाया, माने लोरिया, बेयो गावनि जायगायावनो थाबाय थायो, गावनि जायगायावनो बियो थाबाय थायो। जेरै सा आरो पाया माब्लाबाबो गावनि जायगानिफ्राय दोरोदा। आसा खालामो नोंथांमोना स्वर आरो स्वरनि बाहागोखौ मोजाङै बुजि मोनबाय। थेंक इउ स' माच।